नै जों दा आसामाव थांजोबनोसै ओंखारलांजोबनोसै लोगोफोर सब थांजोबनोसै खावसे फैबाय दं दा कटेमाव थांजोबसिगोन ट्रेन टिकेटबो दानखानाय गैया सब दानहैगासिनो थांना अखाबो हासोगारदोंमोन लोगोफोर बोथोरानो गुंग्लेग्ले जादों माबा बागानखौ गारना थांजोबसै गासिबो जोङो फुरा बेग बाजोब्बाय गासिबो खारजोबनोसै लोगोफोर टटेल 26 जन मोनसे ओंखारबाय लोगोफोर थांनोसै आसामाव खारजोबनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ गारि नेबाय दं जों बास गारि नेदो जोङो इयाव लोगोफोर सब गारियानो लाखियो इयाव गारि बास गाखोनोसै जों टाउन मोनफैबाय माखौनो सेरबाय दं थाबायबाय दं जोंहा फैसा दं नैबेयाव लोगोफोर थांनोसै जों दा कटेम काजिरापाल टाउननिफ्राय बास स्टेन्डनिफ्राय लोगोफोर कटेम स्टेसन मोनफैबाय जोङो दा थौ बुजा थांखन बुजा कटेम स्टेसनाव दंफायो जों लोगोफोर टिकेट दानबाय जेनेरेल डाब्बासो जोंना लोगोफोरा न'आव थांनो लागाफोरा न'आव थांजोबसै लोगोफोर ट्रेन नेबाय दं कटेमाव कटेम स्टेसनाव दङ जोङो ट्रेन नेनानै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला माला मोनहैयो शुक्रबारै मोनहैगोन दिनै मंगलबारनि मोनायाव गाखोनोसै लोगोफोर जोंनि आसामाव शुक्रबारै मोनहैगोन फुङाव बेग माखाया नै बिराद बेग दं लोगोफोर ट्रेना मोनफैथ'वाखैनो लोगोफोर नै जों कटेमाव दङ दोनदो माने सबसे लास्टाव ना जागाया मबाइलखौ लानो मबाइल गलांलाबाय थांनोसै लोगोफोर आसामाव मंगलबारबो जाहैबाय सालायाबो हर जाबाय लोगो माखाया कटेम डिस्ट्रिक्ट General apa nih? General apa senang? Biryani, kana biryani. Ini jago. Awet jangan
लामा मानि लुजोबदों लोगोफोर general apa sampai dia लोगोफोर भिडिअ नायलांबाय थादो जोबजासिम गाबोन सानाव जायगाफोर नायनोसैगोन मानसि थांबाय दं रुपये पर टिम्बुल बजा भाई Bisa bunda lah dulu dah.